आखाइखौ जोंनि खुगाखौ जोंनि मेगनखौ जोंनि खोमाखौ जोंनि आथिंखौ जोंनि गोसोखौ गोहोगोरा खालामनो थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। जोंहा आखाइ दङ, माब्लाबा बियो खंगा जायो ओरैनो। जोंहा मेगन दङ, माब्लाबा बियो खाना जायो। जोंहा गोसो दङ, माब्लाबा बियो उन्दुनानै थायो। जोङो जिउ थासेयावबो मा जायो? बेंगुरा जायो, गोथै जायो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि देहायाव थानाय मोनफ्रोमबो अंगफोरखौ, अर्गेन्सफोरखौ एम्पावार खालामनांगौ, गोहोगोरा खालामनांगौ, फोजानांगौ। नङाब्ला जों गोथाङैनो गोथै जागोन। जोंनि जिउआ थांखि गैयै जागोन, जों महरल' जागोन। नाथाय इसोरा जुदि जोंखौ खाबु होदोंब्ला थांना थानायनि, खामानि मावनायनि, मेथाइ खननायनि, मोसानायनि, खन्थाइ आवरायनायनि, बिबार बागान बानायनायनि बे खाबुखौ जों लानांगोन। फरायसाफोर, दिनैसिम आं खोनायाखै सोरबा सासे बेंगा मानसिया सुइसाइड जानाय, सोरबा सासे खाना मानसिया सुइसाइड जानाय, सोरबा बेंगुरा मानसिया सुइसाइड जानाय, बेखौ आं खोनाफेराखै। सासे खाना मानसिनियाव, सासे बेंगुरा मानसिनियाव एसेबां बुरजा गोसोनि बोलो दङब्ला जोंहा मानो गैया? बे बोलोखौ जोंबो लानांगोन। फरायसाफोर, ट्रफि नांगौना नाङा नोंसोरनो? मेडेल नांगौना नाङा नोंसोरनो? नांगौ नङा होनबा? उन्दुनानै थाबाय था। उन्दुनानै थाबाय थायोबा मेडेला फैगोन नामा? ट्रफिया फैगोन नामा? फैनाय नङा। नोंनो ट्रफि नांगौब्ला, नोंनो मेडेल नांगौब्ला बै गेलेग्रा फोथाराव नोङो फुंनि 4 बाजियाव सिखारनानै नोङो थांनांगोन। नोंखौ रावबो फोजानाय नङा। नोंनि सुथुरा नोंखौ फोजानाय नङा, नोंखौ थगायगोन। रन्जित बसुमतारी सासे इन्जिनियार। बिथाङा जेब्ला फरायसामोन, बै समाव बिथाङा गावनि बिफाखौ बुंदोंमोन सानसेखालि, आफा, गाबोन फुङाव आंखौ फोजा, हालेवनानै आं फरायसालियाव थांगोन। बिफाया फंसे बाथ्रा बुंदोंमोन, फुङाव सिखारनाया नोंनि बिबान, आं नोंखौ फोजानो हाया। बै साननिफ्राय बिथां रन्जित बसुमतारीया रावनिबो थुलुंगा लायाखै, रावखौबो थिनाखै, गावनो गोसो जानानै, गोसोनि बोलोखौ बोलो गोरासिन खालामनानै हारसिं बियो सिखारग्रा जादों। रबिबारावबो बियो फरायसालियाव थाङोमोन। लोगोफ्रा बुङोमोन, दिनै रबिबार स्कुल गैया, दिनै बन्ध, स्कुल गैया। नाथाय रावनिबो खोथाखौ बियो खोनासङामोन। बियो थांथारोमोन स्कुलाव थांथारनानै नुहैगोन बियो रावबो गैया, अब्लासो बियो फोथायगोन दिनै स्कुल गैमारा होननानै। बेसेबां गोसो बोलो बै सुबुङा। नाथाय जोंनि फरायसाफ्रा दिनै अलसिया जानायखौ जों नुदों। जोंनि फरायसाफ्रा नंखाय जाहोनाव, फिसा जाहोनाव गावनि गोसोखौ थेर बेथेर सिफायनायखौ जों नुदों। नोंसोर मिथिगौना? सासे बिमाया जोंखौ जोनोम होनायाव, नोंसोरनि बिमाया नोंसोरखौ जोनोम होनायाव बेसेबां खस्थ' खालामदों? मिथिगौना मिथिया? उदै सिङाव बेसेबां दान लाखिदों? 9 दाननिबो बारा लाखिदों। जेब्ला सासे बिमानि उदै सिङाव आङो दङमोन, सासे बिमानि उदै सिङाव नोंसोर फरायसाफ्रा दंमोन, बै समाव बिमाया माब्लाबा ओंखाम उखैनांदों, माब्लाबा दै गांनांदों, माब्लाबा उन्दुनो ओंखारदों, माब्लाबा फिसायजों रायजादों, माब्लाबा सोरजोंबा सोंखारि जादों, माब्लाबा बेबायदिनो सारन्थाइ, दैबाना, बांग्रिं, बारहुंखा बायदि रोखोमनि जेंना भुगिनांगौ जादों। नाथाय सासे बिमाया गावनि गोसोनि बोलोखौ लोरबां खालामाखै। इसोरनि खाथियाव आरज गाबदों, गावनि गोसोखौ बोलो गोरा खालामदों। उदै सिङाव थानाय गथ'आ जोनोम जाथों, मोजां मानसि जाथों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बुंलांबाय,
जोंनि थांखिया मा मोजां मानसि जानाय मोजां मानसि जानाय जोंनि बिमा बिफाया लुबैयो जोंनि बिमा बिफानि सिगाङाव जोङो मोजां खामानि मावोब्ला बिमा बिफानि मेगननिफ्राय मोदै गगोन माबायदि मोदै मिथिगौना रंजानायनि मोदै बिमा बिफानि मेगननि सिगाङाव बिनि फिसाया जुदि मेगन खाना जायोबा जिउ थासेयावबो गोथै जायोबा ड्राग एडिक्टेड जायोब्ला सुइसाइड खालामोब्ला बिमानि बिखाया गावफ्लेगोन बिमानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोन फरायसाफोर गुन गोनां सोलोंथाइ आरो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोङो जोंनि गोसोखौ जों गोहोगोरा जों खालामनांगोन जोंनि गोसोआवनो गासिबो दङ मिथिगौना जोंनि बे गोसोआ माबायदि नोंसोरनि गोसोआ बेयाव दङ दसेनो स्कुलाव थांदों दसेनो न'आव थांदों आं मोजाङै मिथिगौ गोसोखौ जोङो मोनसे जायगायाव हमथानानै दोननाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा गोसोआव गाज्रि साननायबो फैगोन मोजां साननायबो फैगोन दसेनो दिल्लीयाव थांदों दसेनो मुम्बाइ थांदों दसेनो प्लेग्राउन्डआव थांदों दसेनो साहा दखानाव थांदों बबेहाय थाङो सानावबो सिमां नुयो नाथाय गोसोआव बेरखांनाय गाज्रि साननायफोरखौ जोङो आखाइ होनो नाङा बेखौ जोङो महर होनो नाङा प्रेक्टिकेलि जों बेखौ मावनाङा नोंथांमोननि फोरोंगिरिया बेसेबां खस्थ' खालामदों सान हर बेसेबां कम्पिटिशननि थाखाय बेसेबां प्रिपारेसन खालामदों आंनि फरायसालिनि फरायसाफ्रा एबार मेट्रिकआव टप मोनथों बेसेबां सिमांजों खामानि मावदों मिथिगौना फोरोंगिरिफोरनाव सों बिमा बिफाफोरनाव सों जोंनि फारसे बिथांमोनहा मा थांखि दङ फरायसाफोर जाय फरायसाया दावरावनि गेजेरावबो मिलौदो देंखो खोनासंनो हागोन बे फरायसाया देरहासार जागोन फरायसाफोर those who can listen to the music in the midst of noise can achieve great things दावराव जेरैबो दावराव आगदाथिं दावराव आगसिथिं दावराव उनथिं दावराव सिगांथिं दावराव जेरावखि थां दावराव जोंखौ सोरबा बुंगोन लेखा फरायनानै लाब गैया सोरबा बुंगोन नों गाज्रि मानसि सोरबा बुंगोन बायदिसिना रोखोमनि बाथ्रा बुंनानै जोंनि गोसोखौ सिफायनो नाजागोन नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां जोंनि गोसो सिङाव थानाय सुथुरफोरखौ जों जुदि फेजेननो हायोब्ला बुहुमनि जायखिजाया सुथुरानो जोंखौ फेजेननो हानाय नङा सुथुरा जोंहा जोंनि गोसो सिङावनो दङ सुथुर मिथिगौना जोंनि गोसोखौ जों हमथानो हायाब्लानो बायदि रोखोमनि जेंना जोंनियाव फैयो बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों आदर खालामनांगोन जोंनि गोसोखौ जों अननांगोन जोंनि गोसोखौ जों बुजायनांगोन जोंनि गोसोखौ जोङो एडुकेट खालामनांगोन गोसोखौ जोङो हमथानांगोन कन्ट्रल पेशेन्स हमथानाय आरो सहायनाय फेलें जानाया खेबसे नङा खेबनैबो फैनो हागौ खेबथामबो फैनो हागौ फामि मुसाहारि दाख्लैसो एपिएससि आनजादाव उथ्रिसार जादों बिथाङा बङाइगावनि बिथाङा फार्स्ट टाइम फेल जादों एपिएससि आनजादाव नाथाय बिथाङा बेखौ एक्सेप्ट खालामदों बेनि थाखाय रावखौबो ब्लेम खालामाखै रावखौबो दुसियाखै रावखौबो दाय होआखै बिथाङा एक्सेप्ट खालामदों सेकेन्ड टाइम नैथि खेबाव बिथाङा सासे अफिसार जानायनि सिमांखौ नुनानै गोसोनि बोलोखौ बुथुमनानै गोसोखौ बोलो गोरा खालामनानै बिथाङा दिनै एपिएससि एग्जाम पास जाबाय सासे अफिसार जानो थांगासिनो दङ एपइन्टमेन्ट लेटार फैगासिनो दङ बेसेबां गेदेरथार थांखि जोंनि फरायसाफोरखौ आङो बुंगोन बेनिखायनो मेगन थासेयावबो खाना जानाङा आखाइ थासेयावबो आखाइखौ खंगा खालामनाङा आथिं थासेयावबो आथिंखौ लेंग्रा खालामनाङा जिउ थासेयावबो गोथै जानो नाङा जोंखौ जों माबायदि सिनाखि होगोन फरायसाफोर बुंगोन नामा आंहा रागा दङ
बुंगोन नामा आंहा बोलो दङ बुंगोन नामा आंहा आथिं दं आंहा आखाइ दं बे जोंनि सिनायथि नङा बे जोंनि सिनाखि नङा जोंनि सिनायथिया मा जागोन मिथिगौ ना आं सासे फरायसा आं लेखा फरायो बेसो आंनि सिनायथि जागोन बेखौ लानानैसो गौरब जानांगोन देरगाखांनांगोन नाथाय आंनि आबेगखौ इमोसनखौ लानानै जुदि आं सिनायथि होयोब्ला आंनि आफाया एसिएस अफिसार आंनि आफाया बिराद धोनि मानसि जानाय नङा गावनि सिनायथिखौ गावनो गायसननांगोन आरो गावनो होनो हानांगोन फरायसाफोर जोंनि गोसो सिङाव थानाय माखासे इमोशन नेगेटिभ इमोशन बेखौ जों कन्ट्रल खालामनांगोन नैबे बैसोआव फरायसाफ्रा मा सानो मिथिगौ ना बांद्राय सानो हेब्रे माब्रे सानो बेखौनो बुं नों सानावबो सिमां नुनाय डे ड्रिमिं अख्राङाव बिरनो जों बयबो लुबैयो नङा होनबा लुबैयोना लुबैया अख्राङाव बिरनो हागोन ना हाया गां गैयाबाथ' बिरनो हानाय नङा जोंनि गांखौ बे मेलेमनि गांखौ जोङो गोहोगोरा खालामनांगोन अख्रां सा सा जों बिरनो हागोन अख्राङाव सोर दं दा मिथिगौ ना सासे आइजोआ अख्रां सा सा बिरगासिनो दङ बे आइजोआ जोंनि बे बुहुमाव 2025 मायथाइयावसो फैगोन दासिमबो बियो दङ अख्रां सा सा बिरगासिनो दङ सोर बे आइजोआलाय सुनिता उइलियाम्स मिथिगौ ना सासे आइजो बिथाङा बिरगासिनो दङ अख्रां सा सा जोङो जुदि दैखराव थानानै दैखरखौनो बिराद गिदिर बुहुम होननानै साननानै लायोब्ला जानाय नङा जों दैखरनि एम्बु जानो मोना दैखरनि एम्बु जों जानो मोना दैखरनिफ्राय जोङो ओंखारबोनांगोन जोंनि साननायफोरखौ जोङो गुवार खालामनांगोन गोहोगोरा खालामनांगोन जोङो बांद्राय सानो गाबोन मा जागोन समफोर मा जागोन आं साख्रि मोनगोन ना मोना आरो जोंनि साननाया माब्लाबा माब्लाबा ओरैजाय दोरोदलाङो नाथाय आङो बुंगोन टुडे इज द बेस्ट टाइम टु लिभ मैयानिया मैया थांखांबाय दा प्रेजेन्टआव आङो दङ एन्ड दिस इज द बेस्ट मोमेन्ट गाबोन फैगोन ना फैया सोर बुंनो हागौ सासे धोनि मानसि बियो सासे चार्टार्ड एकाउन्टेन्टखौ लेंहरबाय बिनियाव बेसेबां धोन सम्पत्ति दं बेखौ साननो थाखाय चार्टार्ड एकाउन्टेन्टआ फैनानै मोनबाय सानबाय 7था जोलै फिसानि फिसा 7था जोलै जयै जानो हागोन ओरैबायदि धोन सम्पत्ति दङ नाथाय मोनसे साननाय फैबाय गोसोआव 8था जोलैया मा खालामगोन 7थानि उनाव बै 8थाया मा जागोन दाना बेखौ सानै बियो फाग्ला जाबाय बेनाव जेसेबां थाखा फैसा दङ बियो 7था जोलैनि थाखायल' बियो चार्टार्ड एकाउन्टेन्टआव सोंबाय मा खालामनांगौ चार्टार्ड एकाउन्टेन्टआ होनबाय बैयाव सासे बिराद गियानि मानसि थायो बेनियाव थां बोसोन लाहैथां बेबादिनो बियो थांबाय गियानि मानसिनाव सोंहैबाय गावनि खोथाफोरखौ बुंबाय आंहा बिराद धोन सम्पत्ति दङ आङो 7था जोलै फिसानि फिसा 7था जोलै बेखौ आं जाहोनो हागोन नाथाय 8था जोलैया मा खालामगोन अब्ला बै गियानि मानसिया बुंबाय बैयाव सासे बुरि मानसि थायो बेनियाव नोङो माइरं बस्थासे हैथां बेबादिनो बियो माइरं बस्थासे हैबाय बुरि मानसिखौ बुंबाय आइ नोंनि थाखाय आं माइरं बस्थासे लाबोदों दाहाय बेखौ संजादो बियो मास मोनसेनिबो बारा थांगोन बियो नोंनि थाखाय बुरि मानसिया होनबाय नोंनि माइरंखौ आंनो नाङा दिनैनि ओंखामखौ आं जाखांबाय गाबोननि बाथ्राखौ आं सानाखै गाबोन मा जागोन बेखौ आंनो नाङा टुडे इज द बेस्ट टाइम बुजिदोंना गाबोननि बाथ्राखौ बांद्राय सानब्रेनानै गावनि गोसोखौ दुखु दाहो बांद्राय सानब्रायग्रा मानसिनि गोसोआव मा फैयो मिथिगौना दुखु फैयो नेगेटिभ इमोशन फैयो बे मानसिया फ्रि जानो हाया जायो साइकोलजिकल माखासे प्रब्लेम्स जायो बेनिखायनो टुडे इज द बेस्ट टाइम
दिनैनो बेखौ थांनानै थानांगोन दिनै जुदि नोङो थांनानै थायोब्ला बेनि ओंथिया बे दिनै जुदि नों मोजां खामानि मावोब्ला बे मोजां खामानिया गाबोननि थाखायबो जागोन समफोरनि थाखायबो जागोन गाबोना फैगोन ना फैया खिन्थु थिग गैया जुदि गाबोना फैयोब्ला आं दिनैनो मावखाबाय थिग बे रोखोमनि जोंनि साननायफ्रा जानांगौ दा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जेंनाफ्रा मानो फैयो जोंनि फरायसाफ्रा जेंनायाव फकास खालामो नङा होनबा सलुशनाव फकास खालामो माबा मोनसे जेंना जादोंब्ला बे जेंनानि थाखाय बोथिसे ओंखाम जाया बोथिनै ओंखाम जाया बोथिथाम ओंखाम जाया बे रोखोमनि दुखु जों थाबाय थायो थारमाने जेंनायावसो जों गोसो होथाबदों नङा होनबा नाथाय बुहुमा बिब्दि नङा जोङो गोसो होनांगोन सलुशनावसो जेंना सुस्रांनायखौसो जों गोसो होनांगोन जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन मानसि गेदेरफ्रा जेंनायाव बिसोर फकास खालामा जेंनायाव बिसोर टाइम नस्थ' खालामा जेंनाखौ बोरै सुस्रांगोन मा राहा दङ मा आइडिया क्रिएट खालामनो हायो बेखौसो बिसोरो गोसो होयो दा जेंनाया मानो फैयो मोननै खारन आङो बुंगोन मोननै मोनथामसो खारन मोनसेया जाहैबाय पिआर ग्रुप होननानै जों बुंदों PWR मोनसे गावनि बैसोनि हानजा बे गावनि बैसोनि हानजा मोनसे हानजा साबानि मोनसे हानजा साबानि गेजेराव बै साब्रैया स्कुलाव थाङा बै साब्रैहा थांखि गैया बै साब्रैनि साननाय मावनाय दांनाय हेल्दी नङा गोग्गो नङा मोजां नङा बिसोरनि साननाया जुदि बिदिब्ला बै सासे मोजां फरायसायाबो बैसोजों थांफानांगौ गोनां जागोन फरायसाफ्रा हानजायाव थानो मोजां मोनो लोगोफोरजों गेलेनो मोजां मोनो खोनासंनो मोजां मोनो मानो मोजां मोनो मोजांखौबो मोजां मोनगोन गाज्रिखौबो मोजां मोनगोन मानो होनोब्ला नैबे बैसोआव फरायसा समाव हाई स्कुल लेभेलाव फरायसाफोरनि मेलेमारि गोहोआ गोरलै माया मोजां माया गाज्रि बेखौ माब्लाबा साननो हाया थांखि लानो हाया खोनासंनो हाया बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां आरो आं बुंगोन चुज युवर फ्रेन्ड्स वाइसलि नोंनि लोगोफोरखौ मोजाङै सायख' मोजां लोगोजों लोगो जा बी साराउन्डेड बाय गुड पिपल डक्टरजों लोगो जा बेनिफ्राय मोजां मोजां बाथ्रा मोनगोन प्रफेसरजों लोगो जा मोजां मोजां गियान मोनगोन बिजनेसमेनजों लोगो जा गियान मोनगोन साधुफोरजों लोगो जा गियान मोनगोन गाज्रि मानसिजों लोगो जायोब्ला मा मोनगोन नेगेटिभ गोसो बायनायनि थाखाय बिसोरनाव मन्त्र दङ गाज्रि हान्जायाव गोसोखौ सिफायनो हाग्रा मोनसे मन्त्र दङ गाज्रि मन्त्र बेनिखायनो फरायसाफोर जोंनि लोगोफ्रा मोजां जानांगौ बिबार बारियाव जोङो थाबाय थानांगौ माब्लाबा जोङो बिबार बारियाव थानो हायाबो जानो हागौ बेबो सैथो खोथा नङा होनबा माब्लाबा जोङो गोथै बारियावबो थानो गोनां जागोन नाथाय गावखौ जोङो हमथानांगोन बेनिफ्राय ससियेल मिडिया जों बयनिबो आखायाव दा लेपटप मबाइल दंखाजोबसै जोङो जुदि बुङोब्ला मबाइल दाला मबाइल दानाय मबाइल बाहायनाङा होननानै बुङोब्ला जोङो सोरखौ बादा होनो गोब्राब नाथाय जोङो ससियेल मिडियाखौ मोजां खामानियावसो जोङो बाहायनांगोन जोङो सांग्रां जानांगोन मोनसे गाज्रि मेसेजआ जोंखौ फोजोबस्रांनो हागौ मोनसे गाज्रि भिडिअआ जोंखौ फोजोबस्रांनो हागौ बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंगोन जोंनि मेसेजआव जोंनि फेसबुकआव व्हाट्सएपआव फैनाय गाज्रि मेसेजखौ नायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जुदि मबाइल दङब्ला मटिभेशनेल भिडिअखौ नायनांगौ आङो गावनि गोसोखौ थुलुंगाखांहोनो थाखाय मटिभेशनेल भिडिअखौ आं नायो दासिमबो आं नायो साधुफोरनि खोथा खोनासङो आंहा माखासे रल मडेलफोर दङ एपिजे आब्दुल कालाम मालाला युसुफजाई आरो गोबां बिथांमोननि फंसे रावा आंखौ थुलुंगाखांहोयो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियाखौ मोजां खामानियावसो जोङो बाहायनांगौ
दासिमबो माखासे फरायसाफ्रा आंनो फन हरनानै बुंहरो सार इउटुबखौ नायनानै आङो सानखान्थि सोलोंबाय सार इउटुबाव आङो बिगियान सोलोंबाय बेसेबां थुलुंगाथाव बेफोर खोथाया बेनिखायनो फरायसाफोर सांग्रां जानांगौनि जोबोरै गोनांथि दङ दा जोङो गुन गोनां सासे सुबुं जानो थाखाय जोंनि गोसोआव फैनाय जोंनि साखाथि फाखाथि फैनाय बै थासारिफोरखौ जोङो मेनेज खालामनांगोन बेखौनो आं होनगोन स्ट्रेस मेनेजमेन्ट एडलसेन्स पिरियड इज ए पिरियड of storm and stress बिराद नारसिननाय मोनसे बैसो नारसिन जानाय मोनसे बैसो बे बैसोआ आरो बारहुंखा बायदि मोनसे बैसो मानि थाखाय बे समाव आथोनारि जौगानाय आबेगारि जौगानाय देहायारि जौगानाय मेलेमारि जौगानाय गासिबो बिराद स्पिड बेनिफ्राय फोरोंगिरियाबो बुंगोन बे सानखान्थिखौ नों गाबोन खालामनानै लाबोनांगौ बे एसाइनमेन्टखौ गाबोन होफैनांगौ बिमा बिफायाबो बुंगोन नों डक्टर जानांगौ नों इन्जिनियार जानांगौ लोगोफ्राबो बुंगोन आंजों फै बैयाव गाज्रि बुस्थु जाहैनि गाज्रि खामानि मावहैनि बे रोखोमनि प्रेसारा जोंनाव फैनो हागौ नाथाय बिमा बिफानि लुबैनाय फोरोंगिरिनि लुबैनाय बेफोर प्रेसार नङा बेखौ जुदि जोङो सानखांनो हायाब्लासो प्रेसार जागोन बियो गाबोन फरायसाफ्रा हम एसाइनमेन्टखौ लाबोनांगौ बे प्रेसार नङा बियो बेखौ जुदि साननो हायाब्ला बुजिनो हायाब्लासो बे प्रेसार जागोन बेनि थाखाय जोंनो मा नांगोन टाइम मेनेजमेन्ट समखौबो जोङो मेनेज खालामनांगोन समा जोंनि आखायाव बिराद खम आं दहायनो बुंदों जाय फरायसाया 4 बाजियाव सिखारनानै बै गेलेग्रा फोथाराव थांगोन गेलेहैगोन बे मेडेल मोनगोन जाय फरायसाया 7टा 8टासिम उन्दुगोन बै फरायसाया जेनगोन लोरबां जागोन जिउ थासेयावबो बेंगुरा जागोन दा फरायसाफोर अरुणिमा सिन्हानि बाथ्रा मालाला इउसुफजाईनि बाथ्रा बिसोरनि साक्सेस स्ट'रिया 1000 बोसोरब्लाबो गोजाम जानाय नङा आं बुंनो बिराद मोजां मोनो अरुणिमा सिन्हानि बाथ्राखौ बिथाङा सासे नेशनेल भलिबल प्लेयार बिथाङा जेब्ला ट्रेनाव दावबायदोंमोन बिथांनि गाननाय सनानि मालाखौ सनानि खेराखौ सनानि आस्थामखौ सुथुरफ्रा सिख'दोंमोन नाथाय अरुणिमा सिन्हाया गोसोआव बुंदोंमोन जेब्ला आं गेलेग्रा फोथाराव थांनानै भलिबल गेलेयो आंनि आखाइनिफ्राय भलिबलखौ आं सुथुरफोरनो होआ बे सनानि मेडेलखौ सनानि मालाखौ खोमानि खेराखौ आखाइनि आस्थामखौ नोंसोरनो आं मानो होनो बेखौबो आं होआ होननानै गोसोआव मोनसे बिराद स्ट्रं डिटारमिनेशन गोसोआव बोलो लादोंमोन जायनि जाहोनाव बेखौ सिख'नो हायैयाव गाज्रि मानसिया अरुणिमा सिन्हाखौ ट्रेननिफ्राय नाख्लायदोंमोन ट्रेननिफ्राय गोग्लैनानै बिथांनि थोंसे आथिङा दानस'जानो गोनां जादों गुबुन मोनसे आथिङा लहा सोनो गोनां जादों बिथाङा खोमसि खथायाव गाबनानै थायाखै मोदै हगार बिथाङा थायाखै प्रब्लेमखौ बिथाङा फकास खालामाखै सल्युशनखौ बिथाङा फकास खालामदों बिथाङा अब्लाबो बुंदोंमोन थोंसे आथिंजोंब्लाबो आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन बिथाङा मिथिबाय गावनि थोंसे आथिङा दानस' जाबाय नाथाय थोंसे आथिङा दङ हारा बायनाय जोबनायाव मा जादों मिथिगौना थोंसे आथिंजों माउन्ट एभारेस्ट गाखोनानै बिथाङा जारिमिन सुजुदों जों बयबो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हाया जानो हागौ नाथाय जोंहाबो पटेनशियल्स दङ स्किल्स दङ माबा मोनसे दङ जोंहा गोसोआव जोंनि आखायाव आथिङाव मेलेमाव माबा मोनसे गोहो दङ बे गोहोखौनो जोङो फोजानांगौ जाय बाथ्राखौ जोङो सानगोन नेगेटिभ सानोब्ला जोंनि देहाया नेगेटिभ जागोन जोङो पजिटिभ सानोब्ला जोंनि देहाया पजिटिभ जागोन रंजानाया बे गोसोनिफ्राय फैयो दुखुआ बे गोसोनिफ्राय फैयो मा नांगौ फरायसाफोरनो दुखुथ' नाङा नङा होनबा रंजानाय नांगौ बे गोसो सिगावनो दङ बेखौ जोथोन लानांगोन बेनिखायनो बिबार बारियाव थानांगौ गोसो सिंनिफ्राय रंजानायखौ सिरि मोनहोनो थाखाय गोरों मानसिजों लोगो जानांगौ होननानै आं बुंदों जोंहा माखासे हरमन्स दङ हरमन्स डपामिन अक्सिटसिन मेलाटनिन
बे माखासे केमिकेल मेसेन्जार्स बे मेसेन्जार्सफ्रा जुदि उन्दुनानै थायोब्ला जोंबो गोथै जागोन स्लीप हर्मन लाभ हर्मन फील गुड हर्मन बेफोर हर्मन्सखौ जोङो फोजाखांनो हायोब्ला जोङो गोहो गोरा जागोन जोंनि गोसोनिफ्राय बिराद थुलुंगा फैगोन बिराद रंजानाय फैगोन बिराद खुसि फैगोन बिराद गोजोन फैगोन आरो बे हर्मन्सफोरखौ जोङो गोग्गो लाखिनो थाखाय मा खालामनांगौ मिथिगौ ना बिफां लाइफांजों रायज्लायनांगौनो बिबारफोरजों रायज्लायनांगौ मानसि गेदेरफोरजों गोरोंफोरजों लोगो जानांगौ मोजां मोजां फिथाइ सामथाइ जानांगौ एक्सारसाइज खालामनांगौ लेखा फरायनांगौ मेथाइ खननांगौ no matter what people thinks of you go on singing your own song होननानै बुंदों मानसिफ्रा मा बुङो बुंथों नोंनि मेथाइखौ नोङो खनलांबाय था बेनि ओंथिया मा मिथिगौ ना जों अथेन्टिक जानांगोन गावनि जायगायाव जोङो थानांगोन जोंहा गेदेरथार सिमांखौ जोङो जोथोन लानांगोन let people say whatever they like stick to your conviction rest assured the world will be at your feet होननानै स्वामी विवेकानन्दआ बुंदों बेफोर बिराद साइकोलजिजों बुंफबनाय मोनसे राव मानसि गेदेरफोरनि बाथ्राखौ बेनिखायनो फरायनांगौ आरो खोनासंनांगौ जोंबो सानसे समाव गोसो बायदोंमोन अरुणाचल प्रदेशआव आङो ट्राकनि लेबार जाहैदोंमोन दंफां बानहैदोंमोन मेघालयआव आङो 2 मास लेबार जाहैदोंमोन मास मोनसे आङो काप प्लेट सुदोंमोन हटेलाव मास मोनसे आं खैला खनियाव खैला जावदोंमोन नाथाय आंनि गोसोआव मोनसे बाथ्राया स्ट्राइक खालामदोंमोन आंनि आफानि फंसे राव आफाया आंखौ बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला मानसि जानो हाया होननानै आंनि थाखायल' खिन्थु मेट्रिक पास जायाब्लाबो मानसिया बिजनेस खालामनो हायो आबाद मावनो हायो नाथाय बेनिखायनो आं गुबुनखौ दुखु होनो सानाखै आंखौल' बुंदोंमोन बे समाव आं मेट्रिक पास जायाखैमोन जोङो न'आव उन्दुनो हायामोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय समाव जोङो भलन्टियार फर्समोन हाग्राबारियाव उन्दुनानै जोंनि आथिङाव आखायाव मोदोमाव लेवार अरोमोन बिराद गिदिर गिदिर सिथर बुयोमोन जोङो न'आव थानो हायैनि थाखाय अरुणाचलाव थांदोंमोन फैफिननानै जोङो शिलंआव जों खारलांदों मेघालयआव बे समाव आङो गोथै जादोंमोन जिउ थासेयावबो आङो पेरालाइज जाबायमोन फरायसाफोर जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा जोंनि बे जिउआ गोरलै नङा नाथाय गोरलै खालामनांगोन बुजिदोंना जोंनि जिउखौ समायना खालामनाय गोरलै खालामनाया जोंनि बे आखायावनो जोबनायाव आङो बुंगोन फरायसाफोर invest your skills सोलोखौ दोनथुमनांगौनो मा सोलो नोंनि आखायाव मा दङ जायखिजाया सोलो मेथाइ खननाय गेलेनाय लिरनाय फरायनाय सानखान्थि इंराजि बिगियान मा सोलो दङ बेखौ नोङो दोनथुमनांगोन आरो नों बेखौ सोलोंब्लासो दोनथुमनो हागोन नङा होनबा फैसाखौ नों खामायोबासो दोनथुमनो हागोन थिग बेबादिनो बेखौ सोलोंनांगोन आरो दोनथुमनांगोन जोंनि गियानखौ जोङो इनभेस्ट खालामनांगोन जोंनि समखौ जोङो इनभेस्ट खालामनांगोन समखौ जोङो बाहायनांगोन कनफिडेन्स फोथायनाय बेखौ जोङो दोनथुमनांगोन जोंनि रंजानाय बेखौ जों रावनोबो हगारनाङा जोंनि गोसोआव दङ बे रंजानाया बेखौ जोङो सुथुरनि आखायाव होनाङा जेब्ला नोङो नोंनि जिउनि रिमट कन्ट्रलखौ सोरनिबा आखायाव हगारगोन नोङो लोरबां जागोन नोङो बेंगुरा जागोन बेखायनो नोंनि जिउनि रिमट कन्ट्रला नोंनि आखायावनो थानांगोन बुजिदोंना सोरबा ज' होनोबा जगोन नामा सोरबा सिखार होनबा सिखारगोन नामा न' खोनासंनांगोन जोबनायाव आङो बुंबाय सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा बेनि साइकोलजिखौ बिनि गोसो बिगियाननि बाथ्राखौ नोंथांमोनहा बिजिरदो सोरबा मिनिनायाव बेयाव सुथुरबो थानो हागौ सोरनिबा मिनिनाया नोंखौ फोजोबस्रांनायनिबो जानो हागौ सोरनिबा गाबनाया नंखाय फाल्लाबो जानो हागौ सोरनिबा गाबनायाव नों गाबफायोब्ला नोंखौ फोजोबस्रांनायनिबो बेयाव माखासे बाथ्रा थानो हागौ बेनिखायनो सोरबा मिनिनायाव मिनिफानाङा सोरबा गाबनायाव गाबफानाङा
बेखिनिखौ आं बुंबाय आरो जोबनायाव टेनदुवार आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावबाय बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो फोरोंगिरि बिमा बिफा आरो फरायसाफोरखौ आङो खुलुमहरबाय गोजोन्थों जय बर' हारिनि थेंक इउ